ASRLM नि बानजायनायाव आजादी का अमृत महोत्सवखौ बिथा खालामनानै BMU जालाहनि सिङाव इन्दिरा CLF आ हारिमुआरि हानजा सुरदों। बाक्सा जिल्ला जालाह जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय सिमला बाजारनिफ्राय चौधुरीपारा गामिसिम 5 किल'मिटारसो ASRLM नि बानजायनायाव आजादी का अमृत महोत्सवखौ बिथा खालामनानै BMU जालाहनि सिङाव इन्दिरा CLF आ हारिमुआरि हानजा सुनाय हाबाफारि लादों। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लादों सिमला SBI नि मेनेजार अरूप चौधरी, सेन्ट्रेल इउपिपिएल नि नेहाथारि फैलाजे बरगयारी, चापागुरि कख्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिजु बसुमतारी आरो 22 नं कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बरुवा। बे हाबाफारियाव मोनब्रै BCDC राबांगुरि, कख्लाबारि, खामारदैया आरो गुदलिगावनि मोन 25 विलेज अर्गेनाइजेशनफोरा बाहागो लाफैयो। गोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीनि बिथोन बायदियै भारतबर्षनि गुबुन गुबुन जायगायाव जेरैहाय जि फिरफिलानि जि एवारनेस प्रग्राम, बे एवारनेस प्रग्रामखौ 22 नं कख्लाबारि समस्तिनि सिंनि जि इन्दिरा क्लास्टार, बे इन्दिरा क्लास्टारा गुबुन गुबुन हाबाफारिखौ गुबुन गुबुन समफोराव लाबोबाय थानाय बायदिनो दिनै मोनसे हारिमुआरि हानजा सुरनायजों लोगोसे फिरफिलानि जिखिनि एवारनेस, थामहिनबा बै समनि भारत उदांस्रि जानाय समाव जिखिनि बिर जोहोलावफोरा भारतखौ उदांस्रि खालामनायाव हेफाजाब होदोंमोन, बिथांमोननि मोनसे महर लानानै थामहिनबा हारिमु हानजा सुरनाय लानानै बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दिनै कख्लाबारि PCDCनि सिङाव थानाय नैबे 127 नं नेशनेल हाइवेआव बिथांमोना हानजा सुरगोन आरो लोगोसे बिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि 75 बोसोर जाबाय भारत उदांस्रि जानाया आरो बे भारत उदांस्रि जानायाव प्राइम मिनिस्टारनि बिथोन बायदियैनो जों आजादी का अमृत महोत्सवखौ माबोरै जों उपभोग खालामनांगौ बेनि सोमोन्दै आरो साफ्रोमबो न'खरावनो फैगौ 13 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम जि भारतनि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ न'खरफ्रोमबो खालामनांगौनि एवारनेस दं। दिनैनि जिखिनि हाबाफारिखौ लानाय जादों। खुलुमबाय। जों दिनै इन्दिरा CLF नि सिङाव मोनब्रै PCDC नि गासै PO खौ लानानै बा 25टा PO खौ लानानै मोनसे कालचारेल रेलि दिन्थिफुंनो नागिरदों। बे दिन्थिफुंनायाव जोङो माने माखासे जोङो ब्रिटिशजों दावहा नांनायाव माबायदि खालामजादोंमोन खनल'थाया, बिनि दृश्यखौबो माबाखौ देखायनो नागिरदों। बेनि उनाव जोंनि बर' हारियाव बेसेबां कालचार दं बेखौबो जोङो लाफानाय जादों। जेरैहाय माइनाव लायनाय, हौवा गोदान हिन्जाव गोदान, बेनिफ्राय बागुरुम्बा मोसानाय, जेखाइ खबाइ, थुंग्रि सिबनाय, ओमफ्राय झानसिनि रानि आरो भगत सिं, बेखिनि माने दिन्थिफुंनायखौ जोङो दिन्थिनो लादों आरो खनलथा बेसबुरानि जिखिनि ब्रिटिशफोरजों गावथारजादोंमोन बेखिनि जोङो ड्रामाखौ दिन्थिनो नागिरदों। बेजों लोगोसेनो जोङो दिनै सिमला बाजार स्टेट बेंकनिफ्राय जागायनानै चौधुरीपारा लाइब्रेरिसिम दावबायनाय जागोन। खुलुमबाय। दिनै जोङो 11 आगस्त जों जाला ब्लकनि आन्दाराव ASRLM नि आन्दाराव जोंना बिथोन फैदोंमोन दि जोंना कालचारेल रिले लानो थाखाय आजादी की अमृत महोत्सवनि नामाव दा जोङो जोंनि बे इन्दिरा CLF नि आन्दाराव जोंहा 25टा PO दङ, मोनब्रै PCDC नि आन्दाराव। दा जोङो दिनै कालचारेल रिले लानो नागिरदों। बेवहाय जोङो माखासे जोंनि बे उदांस्रि, भारतआ उदांस्रि जानाय समाव जिखिनि खस्थ' सैनांदोंमोन जोंनि सुबुंफोरा, बेखौ लानानै लोब्बा लाखिनानै जोङो माखासे जों दिन्थिफुंनो जोङो लानो सानदों। बेखौ जोङो जोंनि महिलाफोरनि हेफाजाबजों जोङो दिनैनि बे माबाखौ कालचारेल रिलेखौ जोङो फोजोबगोन। जोङो सिमला टु चौधुरीपारा जों लानाय जागोन कालचारेल रिलेखौ। बेसांखिनियानोसै। नोंथांमोना जि रेलि हाबाफारि बेवहाय मा स्ल'गानजों हाबाफारिखौ जागायगोन? दिनै जोङो स्ल'गान्सखौ जों लादों। जोंना दाथ' हर घर तिरंगा, जोंना मानगोनां प्राइम मिनिस्टारनिफ्राय जोंना बिथोन बायदियै जोंना हर घर तिरंगा जों गायनांगौ बे आजादी की अमृत महोत्सवनि नामाव। दा बेनिखायनो जोङो माखासे स्ल'गान होगोन, जोङो थागोन न'खर न'खर फिरफिला बिरहोगोन बे थागोन, ओमफ्राय भारत माता की जय थागोन, बेफोरनोसै थागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु BTRआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय।
फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।